गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा आरो नेनानै थानाय लोगो नोंथांमोन बयखौबो दिनैनि भिडिअ आरोबाव बरायबाय। आरो जायफ्रा दिनैसो आंनि भिडिअखौ नायजेनदों नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोसे खावलायनाय थाबाय जेन' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामना लायो। बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव दिनैनि भिडिअखौ लानाय जादों। लोगोफोर, जों बयबो मिथिखागौदि जिउआव देरहासार जानोब्ला गोबां दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजोंसो थांखिखौ मोननो हायो। बिदिनो बयहाबो गावबा गाव थांखिखौ मोननायसिमाव गोबां बेबायदिनो थाखोमानाय जिउ जारिमिनफोर थायो। गोबां स्टारफोरहा गावबा गाव स्ट'रिफोर थायो। जेब्ला जोङो नायो बिहाइन्ड द फिल्म, बिथांमोना पारफर्मेन्स खालामनायनि आन्दोआवबो गोबां सिक्रेट बाथ्राफोर हाबसोनानै थायो। नाथाय बे बाथ्राखौ जेब्ला जोङो गोथौवै सिन्था खालामो अब्ला जोङो मिथिनो मोनो There's a journey filled with pain, rejection and persistence. दुखु दाहा, निन्दि जानाय आरो बायदि बायदिफोरनि गेजेरजोंसो सौसिनांगौ जायो। बेबायदिनो मेथाइ रोजाबगिरिफोरा एबा सिंगारफोराबो गावनि थांखिखौ मोननायसिमाव गोबां दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजोंसो थांखिखौ मोननो हायो आरो सासे प्रफेसनेल सिंगार जानो हायो। बेबायदिनो बड'लेण्ड रायजोनि सुबुंफोरनि बिखायाव बड' गस्पेल मिउजिक एबा मेथाइफोरा बड'लेण्ड रायजोनि गोबां सुबुंफोरनाव बड' खृष्टानफोरनि गेजेरजों सफैदों। जेरै बड' गस्पेल मिउजिकनि गेजेरजों गाहाम बाथ्रा, गाहाम रादाब फोसावनाय आरो जोंनि गोसोखौ दुखुआव रंजानाय लाबोदों आरो जिउआव थुलुंगानाय आरो सहायनो हानाय आरो देरहानाय होबोदों। सासे मेथाइ रोजाबगिरिया एबा सिंगारा जेब्ला बियो देंखो मुलुगाव आगान होजेनो अब्ला बियो गावनि फरायसालिनिफ्राय फिसा इभेन्टफोरनिफ्राय जागायनानै गेदेर सिमां सुजुयो। आरो बे सिमाङा बेनोदि सानसे बुहुमनि सुबुं माहारिफ्रा बयबो खोनासंगोन होनना। दानो जोङो नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ जोङो नायनानै लाग्रोनि आरो जोङो सिगां फारसे जों आवगायलांगोन। बुंनो थाङोब्ला जोंनि न'खरा एकदम पुर फेमिलि। बिदिनो बिमाया सि दायो, बिफाया बिदिनो मालायनाव हाजिरा मुजिरा मावनानै बेबायदिनो आंखौ माने जोंखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंबोबाय आरोखि। गोबां खस्थ'नि गेजेरजों ने? गोबां खस्थ'नि गेजेरजों बिमा बिफाया फोरोंबोबाय। बिनि अनगायैबो दा नोंथाङा इसेबां खस्थ'नि गेजेरजोंबो दा नोंथाङा बेबायदि गस्पेल लाइनावहाय फैबाय। दा नोंथाङा बेबायदि गस्पेल लाइनाव फैनायनि सिगां नोंथाङा बेबायदि माखासे कर्सफोर लादोंमोन नामा? बेफोरबायदि आंहाथ' जेबो कर्स गैया। आं बेफोरबायदि भकेल बा क्लासिकेल आं बेफोरबायदि लायाखै। जे आंनो इसोरा जाय टेलेन्टखौ होदों, आंनि सोरजिगिरि आफा इसोरा आंनो जाय टेलेन्टखौ होबाय, आं बे टेलेन्टजोंनो दिनैसिम आवगायनानै दं आरोखि। मोनसे खोथाया जेब्ला आङो खनखांबायमोन, रेकर्डिं अलरेडि खनखांबाय आङो। आदसा। ओमफ्राय आंनो माबा मोनसे नांगौनि थाखाय आङो ओरैबायदि जादों आरो बहाबाफोर नोंनावथ' बे टेलेन्टआ दङ, नों बेखौ बिदि खालामबा भबिष्यत नों बबेबा मोनसे इनस्टिटिउटफ्राव हाबनानै थानो हागोन। ओरैबे थांखिजों आङो गसाइगावआवहाय क्लासिकेलाव हाब्बाय आरो एडमिट खालामबाय। ओमफ्रायहाय बिदिनो न'खराबो सेरखम सप्तायाव खेबसे आरो क्लासा। आदसा। ओमफ्रायहाय ओरै क्लासाबो बे समाव माबा फरायगासिनो दङ, BA सेकेन्ड सेमफोर थांबायमोन खोमा। आदसा। फरायबाय थाबाय, थांलाय फैलाय बेखिनियावनो आं टाइम होनो हाबावाखै आरो। फाइनान्सियेल खोथा थाबाय। बे बिदाया आंखौ नाजाबायदोंमोन, बिराद नाजादोंमोन थांहोनो आरो। ओमफ्राय ओरै न'खराव माखासे एसे उसुबिदा थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नुबायना? थांखिनि लामाया एबा सिमांनि लामाया खेंख्रा खेंख्रिब्लाबो उनाव गेदेर देरहासारनायनि लामायाव लाबोयो। बड' गस्पेल मुलुगाव गोबां मेथाइ रोजाबगिरि एबा सिंगारफोर दङ। आगोलनि आरो दानि जाखांफु टेलेन्टेड सिंगारफोर दङ। लोगोफोर,
नोंथांमोना आंनि भिडिअ गस्पेल सिंगारफोरखौ मोगा मोगि लानायखौ ब्लग भिडिअफोरखौ नायबाय एबा नुबाय जानांगौ। आरो जायफोरहा नुवाखै एबा नायाखै नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि होनाय बे भिडिअफोरनि लिंकखौ थुनानै नायनो हागोन। लोगोफोर, जों मिथिखागौदि बर' हारिया गोरिब न'खरानो बांसिन। बिदिनो बड' गस्पेल सिंगारफोरनि बेकग्राउन्डखौ जोङो नायोब्ला जों मोननो हादों जे बांसिनानो गोरिब न'खरनि बिसा। बेनि गेजेरजोंब्लाबो दिनै गोबां दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हानायखौ नुबोदों। नाजानाय थायोब्ला थांखिसिम मोनहैनायखौ रावबो हमथानो हाया एबा बोखारनो हाया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनो दाबावसै। लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव। आरो खावलायबावबाय, नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंबा हागौमानि नोंथांमोना ससियेल मिडियायाव प्लेटफर्मफोराव शेयार खालामनो हागोन, जेन' गुबुनफोराबो बे भिडिअखौ नायनानै जिउआव मटिभेसन एबा हेफाजाब थुलुंगानायखौ मोननो हानायफोरबायदि। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नोंथांमोननि लोगोखौ बिदाय होदो। आसा खालामबाय उननि समफोराव आरो गोदान भिडिअआव लोगो मोनलायगोन होननानै। दानो बयजोंबो गोजोननायखौ लाबाय। बयजोंबो गोजोन्थों।